बेसर फुनायनि दाम दं आरोना इसोर नायनो सोलाबा माने आङो देखायनोसै आरो हेलौ लोगोफोर गुड इभिनिं आंनि चेनेलनिफ्राय गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय नै जोंहा दायो बेसर फुदो आरोना लोगोफोर नायदो ओमफ्राय हाजिरा लादो आरोना सिख्लाफोरखौ आं देखायनोसै सिख्लाफोरा फुगासिनो दं आरोना नै देखायनोसै आङो नोंथांमोननो फुदोसो नै जोंहा दायो बेसर फुदो आरोना लोगोफोर नायदो दिनै बेसर फुदो ओमफ्राय हाजिरा लादो आरोना सिख्लाफोरखौ आं देखायनोसै बेसर फुनायनि हाजिरा लादो लोगोफोर सिख्लाफोरा फुगासिनो दं आरोना नै देखायनोसै आङो नोंथांमोननो नै गाइस बेसर फुगासिनो आरोना जोंना लोगोफ्रा बाबुर जालायदो बेसर फुनायनि दाम दं आरोना इसोर नायनो सोलाबा माने आङो देखायनोसै आरो मोखां खोबते जोंने सिख्लाफोरा माला फारसेनिफ्राय देखाय नागिरदोंमोन आं खिथुउनसो जाजोब्बाय खिथुउनसो जाजोबखायो आसरित घटना नै ओमफ्राय बेसरफोरा आरोना नायदो लोगोफोर बोरैबा गावला जोब्बाय आरोना अखा हायै हायैनो नायदो नै दास्रि मोजाङै आंबो हानसै हानसैलायनो फुनसै लाजिलायो लोगोफोर मैया जोंहा बेसर फुनाया जोबाखै माने हाजिरा लानाया जोबाखैमोन ओमफ्राय बेसरा बिराद बुरजा दंबावो दा न'नि गोजा फुसिगोन आरोना सान्दुंआ नायनो हायाखै नेक्सा आइ दं नै बिहाव बिजामादै बिसोरना हर आरो साइसथारनो दुमादो साउथ इण्डियानि माबा आबाद मावग्राया आबाद मावगिरि बायदि ओंखारो ब्लेक गाननाय जोमाजो इदि आराम माबा सांख्रि नै बेसरा लोगोफोर बिराद दंबावो है नेक्सा आइया नै आइया नेक्सै हागासिनो बिराद दोखो दोखो फुनसै आरोना इखो बिराद मोजां जादो बारा माबा जायाखै माने हाग्रा गोजौ जायाखै मोजांथार जादों आरो बेसरा फुनोसै दा लोगोफोर मोजांथार ना फुनो ना फोथाराव बिदिसो मावफैनो मोनो सोर साबखांलाय लांदों माथो बिदि खालामनांगौ बाबाया नागासिनो दङ बेसर फुनाय सरसु का तेल बिनिफ्रायनो जायो आरो मोजां जांख्रि हाया मोजां जांख्रियाखै आखाइजों ओरै दास्रुनांगौ गोसा खालामबा सब फिथाइया मावलांगोन फुनोसै आरोना लोगोफोर दा एसे बारा नङा आरो आं दा फुनानै खोथागोन माबायदि फुयो आंनाथ' माथो साफासिन जायो आबाद मावग्रा फैसा नांगौ नोंनो आबादनि बेसरनि बिदिनो मावनांगौ सान्दुं गोसायाव फैसा नांगौ आरो जानांगौ लकेल थाव जानांगौ बेसे बायना जानो बेसर बागाननि नोलोबारि बेनो सम सिमोनसापुरि एरिया समखं साइडनि ओइ मटर हागासिनो
आंना स्राव जाखायो गावनाथ' हा थाबावलायोसो आखाया नै साना थालायदों ओरै फुबाय थादों दसे फुननो जाबाय मैया